जोंहा नन्दिताया फरायसालिनिफ्राय फैनायनि उनाव माबोरै उन्दुना दं लोगोफोर नायदो आंबो उन्दुदोंमोन नन्दिता आबा नन्दिता आबा आबा नन्दिता आबा फरायसालियाव थांना मेंग्लिजोबो बिहा सिखारदो आबा गथ' आबा ओइ दे नन्दिनिजों गेलेया होमबा सिखारदो सिखारदो बोरै जागोन बिदिबालाय सिखारदो दे आबा सिखारदो आबा ओइ जाम्बि सिखारदो दे मादै मिनिदो सिखार जोंहा सना माइनाव दे उन्दुबाय दे सिखारदो ओइ नन्दिनिया माबोरै गाबदो फैलाय नायनो फैलाय उन्दै नालाय सेप्तेम्बरावसो होसिगोन मिथिबाय दे सिखारदो दे दुफुङै नागारना गेलेनो नन्दिनिजों नोंखौ नेबाय दं गाबगोन बियो दे सिखारदो